बिथांखौ सेवली महिलारी बिथांखौ जाय मानसिया जातियाव बड'लेण्ड आन्दलनाव मोनबो कन्ट्रिबिउसन गैया बे मानसिखौ इस्टाब्लिश खालामनो थाखाय एकमात्र गावनि हिनजाव जानायनि थाखाय गावनि न'खरनि मानसि जानायनि थाखाय बिथाङा मा खालामबाय कैंडिडेट डिक्लेयार खालामना होबाय। नोंथांमोना रायजो राजा बिथांमोना मोनथिनानै आसरित जाबाय जे सेवली महिलारी बिथांनि एकाउन्टआ 37 एकाउन्ट दङ। सासे साधारन मानसिनि एकाउन्टआ बेसेबां गांसे गांनै खोब बेसे गांथाम आसरित जाय मानसिया 37 एकाउन्ट दङ 32 खान गारिनि मालिक कौटि कौटि हानि मालिक मेसिननि मालिक रिजर्टनि मालिक बे मानसिया रायजो राजाखौ बेसेबां सिरियासलि सिबिगोन। जाय मानसिया कौटि टाकानि गारि लानानै गाव माने टयलेट खालामनो बे गारिखौ लाबथिंगासिनो दङ। रायजोजों खामानि मावग्रा मानसिया रायजोजों थाफानानै सोरबा गोरिबनि न'खरावबो हाबनो हानांगोन। नाथाय सेवली महिलारी बिथांनि बेलायाव जों नुदों बिथाङा बेफोरनि मोनसेबो खामानिखौ मावनो हानाय नङा। मानोना गावनो क्ररपति रायजो राजानि थाखाय बिथाङा बोरै मा स्टेन्ड होगोन बेखौ रायजो राजाया मोन्थिदों। दिनै सेवली महिलारी बिथांजोआ जेराव इलेक्सन गेलेनो नागिरदों बेवहाय बिटिआरनि सासे सिगनेटर दङ जाय मानसियानोखि दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै गावनि गोलाव समनि जिउखौ गावनि बेसेनगोनां समखौ अर्गेनाइजेसनाव दुलाराय बर' फरायसा आफादाव होदों। दुलाराय बर' फरायसा आफादाव होनानै जातिनि थाखाय खामानि मावदों। बेराफारसेजों नायबाय जे एकमात्र हाग्रामा महिलारी बिथाङा गावनि बिसि जानायनि थाखाय आन्दोलनकारि मानसिफोरखौ सोरबा प्रमिला रानी ब्रह्म सोरबा लरेन्स इस्लारि बिथांजों फाइट खालामनो थाखाय गावनि हिनजावखौ इस्टाब्लिश खालामनो थाखाय मा खालामदों बिथाङा जातियाव जेबो कन्ट्रिबिउसन गैयै मानसिखौ दिनै केन्डिडेट होबाय। बेखौ रायजो राजा बिजिरनांगौ, क्लियारलि बिजिरनांगौ। बेखौ रायजो राजानि आखायाव जों हगारबाय। रायजो राजा बिथांमोना बेखौ स्पष्ट भाबै मिथिना लानाया मोजां जे सेवली महिलारी बिथाङा बेसेबां लेभेलसिम रायजो राजानि खामानि मावगोन। जाय मानसिया थाखानि खुनु अभाब गैया बे मानसिया रायजो राजानि दुखु दाहाखौ बेसेबां बुजिगोन, जातिनि इसुफोरखौ बेसेबां बुजिगोन, बे बाथ्राखौ रायजो राजाया साननायनि सम जाबाय। बेराफारसेथिं जों नायदों बिपिएफ फैनाय लोगो लोगो अजस्र सिन्डिकेट जाबाय। दिनै मोनफ्रोमबो बुस्थुफोरा मोनफ्रोमबो मुवा बेसादफ्रा जेरैबायदि बेसेनफ्रा बांगासिनो दङ बेनि आन्दोआव एकमात्र बिपिएफआ दिनै टल गेटआव फैसा लानायनि थाखाय सिन्डिकेट राज खालामनायनि थाखाय दिनै बहाबा माने बिथांमोना श्रीरामपुराव गेटआव फैसा लानायनि थाखाय दिनै माल बुस्थुफोरा मुवा बेसादफ्रा जेरैबायदि बांलांदों बेनि फिथाइखौ रायजो राजा भुगिदों। मानोना गेदेर प्रमद बर' बिथांनि समाव बेसादफोरा मुवाफोरा दाम बारायाखैमोन। दिनै नायदों मोनफ्रोमबो बेसादफोरावनो बिथांमोना एक्सट्रायै दिनै सिन्डिकेट खालामनायनि थाखाय माने बेसेनफ्रा बांगासिनो दङ। बेराफारसेथिं बिथांमोना बुंदोंमोन हाग्रामा महिलारी बिथाङा बुंदोंमोन जे 3 माहनि गेजेराव लेन्ड पाट्टा होगोन होननानै बोरो 3 माहनि गेजेराव हानि पट्टा होगोन होननानै बुंदोंमोन। गुबुन हारिखौ दोनथ' गावनि जातिनि मानसिफोरनो बिथाङा मानो हानि पट्टा होनो हायाखै? दाबो गोबां बर' फिसाफोर दङ जायफोरा हानि पट्टा गैया। बिथांनि सरकारा 5 माह जालांबाय हानि पट्टा बोरो। दिनै बेखायनो जों हाग्रामा महिलारी बिथांखौ बुंदों बिपिएफ सरकारा जाबाय आसुनि होग्रा नङा, आसुनि दानग्रा सरकारा जाबाय बिपिएफ सरकार। बिपिएफ सरकार माने आसुनि दानग्रा सरकार। दिनै रान्दि हिनजावफोरनि जायफोरा वाथि जाबाय जायफोरा बैसो जानाय दङ बिथांमोननि आसुनिखौ अरुनदयखौ दाननानै गावसोरनि न'खरनि मानसिफोरखौ बिथांमोना होदों। बयबो नुदों रायजोफ्रा स्पष्ट। जों जुदि मिसा बुंदोंबा बै रान्दि हिनजावफोरनो सोंना नाय जाय बिमाफोरा दिनै अरुनदयखौ दानजादों माखासे स्किमखौ दानजादों। बेखायनो जों बुंदों बिपिएफ सरकार माने आसुनि दानग्रा सरकार। बेराफारसेथिं दिनै 125 एमेन्डमेन्टखौ मानो बाजादों? 280 आर्टिकल फै जानायखौ मानो बाजादों? VCDCनि इलेक्सन जानायखौ मानो बाजादों? दिनै मोर पावार मोर अट'नमि जानायखौ बिटिआर मानो बाजादों? बिथांमोना सरकार बायजानो मानो गिदों? दिनै बिटिआरनि 60टा समस्ति जानायाव हाग्रामा महिलारी आरो बिपिएफआ मानो अपोजिसन जानांगौ? 60टा समस्ति जाबाथ' मोजांसो, बेथ' हारिनि थाखाय देरहासारनायसो। बिथांमोना 2019नि बाथ्रा बुंदों। कास्टम बसुमतारी 2019नि बाथ्रा बुंदों। बिथांमोना दाबो 2019आवनो दङ। 2026नि इलेक्सन मोनफैबाय बिथांमोना मानो एसेबां आउटडेटेड? बिथांमोना 2019नि बाथ्रा रेफारेन्स लाना बुंदों। दिनै 2026 मानसिफ्रा दङ। दिनै एआइनि जमानायाव दङ। बिथांमोना बहा गोग्लैसोना थाखो? आसल बिथांमोना समाजनि थाखाय मोनबो मोजां खामानि मावनो जितु सिन्था खामा बिथांमोना सानफ्रोमबो लोंनाय जानायाव बेस्थ' जितु थायो। दिनै लाइमोनफोरखौ बिथांमोना जितु मिसलिड खालामनो बिथांमोननि मेलेमाव मोजां माबा मोनसे बाथ्रा साननो हागोन होननानै जों फोथाया। दा बाथ्राया जाबाय बिथांमोना 2 लाख माने लाइमोनफोरनो इयुथफोरनो होनायनि बाथ्रा बुंदों। बेयावबो बिथांमोना 1.5 लाख सिदा सिदि लांबाय। ओमफ्राय 2 लाख मोननाया मा नाम थाखो? बिथांमोना 1.5 लाख लांदों
आरो बिथांमोननिनो पार्टीनि वर्कारफोरा दिनै बे बाथ्राखौ एकदम स्पष्ट कलनि रेकर्डिं ओंखारदों माखासे प्रुफफोर दङ जुदि बिथांमोना लाइमोनफोरनो जुदि 2 लाख होनो गोसोबा बेयाव मानो पार्सेन्ट लानांगौ मानो थाखाखौ दानना लाबोनांगौ न'खरसेयावनो भिसिडिसिनि चेयारमेना भिसिडिसि चेयारमेननि मुंख'आ